जुलाइनिफ्राय जागायनाय रुंसारि धनिराम सरगियारि मेम'रियेल फुटबल बादायलायनाय जागायदोंमोन। बेवहाय सानजारि ओनसोलनि गासैबो गुबुन गुबुन गामिनि गेलेगिरिफ्रा बादायलायदोंमोन। दिनै बे फाइनाल जादों। दिनै फाइनाल खेल। बे फाइनाल खेलाव से नं थुलुंसि क्लाबनि ए आरो बि। United brothers. United brothers. United brothers, बे मोननैया गेलेदों। गेलेनायनि गेजेराव इउनाइटेड ब्रादार्सआ फाइनालाव रानार्स आप। रानार्स आप जाबाय आरो थुलुंसि क्लाबानो फाइनालाव देरहानो हादों 3 आरो 1 गलाव। दा जों आसा फारिदों, ओनसोलाव जाखांफुनाय लाइमोनफ्रा जाहाथे फेग्रा मुवानिफ्राय जानगारनानै थायो। आरो दा बुंनो थाङोबा सामार भेकेसन, बे सामार भेकेसन समाव जाखांफुनाय गथ'फोरखौ लानानै, ओनसोलनि सेंग्राफोरखौ लानानै मोनसे बादायलायनाय होनायनि थाखाय आं गिबियाव थुलुंसि क्लाबनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिबाय। दा जिखिनि जाया मानो, मोजां, खोब मोजां जादों खेला। बेवहाय गोबां मोजां मान मोनसे गेम जादों। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो इयुनावबो जाहाथे बेफोरबायदि गेलेनाया, बादायलायनाया जाबाय थायो। बिथांमोना बुंदों, ओनसोलनि जेरै गामि दाजेननाय, जेनेबा हादान सिफायजेननाय, बे ओनसोलाव बिथांमोननि मुङै फैगौ बोसोरावबो जाबावगोन। देग्लाय फरजाखोमै बुंनो थाङोबा रुंसारि धनिराम सरगियारिया बे ओनसोलनि हादान सिफायगिरि। बे महनपुर, 3 नम्बर महनपुर गामि दानायाव बिथाङा गोबां अरिहना दं। लोगोसे जोंनि सानजारि नोगोरनि एस बि बड' हाइ स्कुल गायसननायाव बिथाङा गोबां बिहोमा दं। बिब्दिनो आरोबाव फारियै गोबां रुंसारि जालांनाय बे ओनसोलनि मानगोनां गेदेमा बिथांमोननि मुङाव बिथांमोना आरो फैगौ समाव गेलेहोबाय थागोन होननानै जोंनो फोरमायदों। बेनि थाखाय आङो थुलुंसि क्लाबनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिबाय आरो लोगोसे बयनोबो अननाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिनानै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। फुटबल बादायलायनायाव जोङो थुलुंसि क्लाबा मोजाङै मोजां दिनै सानथामनि हाबाफारिजों फोजोबनो हाबाय। लोगोसे बिथांमोननि गेलेनायाव जाय जाय टिमा मोजाङै पार्टिसिपेट खालामदोंमोन, बिथांमोनानो फाइनाल खेलखौ गेलेनो मोनबाय। लोगोसे जोङो फ्रेन्डलि मेच हिसाबै जोङो जनाइ गार्ल्स आरो जोंनि सिमेन्ट सापरि हालामनि सानजारि नोगोरनि गार्ल्स, बे मोननै टिमनि गेजेराव जोङो फ्रेन्डलि मेच गेलेहोनाय जादों। लोगोसे दिनै बे खेलखौ जाफुंसार होनायाव जोंनि बिथांमोना जोंखौ मदद खालामनायाव गोबां जोंखौ रां मदद हरनानै बे खेलखौ जाफुंसार होबाय। लोगोसे थुलुंसि क्लाबनि आरो रायजो राजानि मददजों बे खेला मोजाङै मोजां जानानै थांबाय। बेनि थाखाय जोङो गासैबो जोंनि थुलुंसि क्लाबनि, लोगोसे रायजोनि, लोगोसे जाय जाय दान बावगिरि बिथांमोना जोंखौ दान बावनानै जाफुंसार होबाय, बेनि थाखाय गासैखौबो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। लोगोसे जों फैबाय थानाय समफोराव बेबायदिनो मोजाङै मोजां खेलखौ दैदेनलांबाय थागोन होननानै जों आखायाव लादों। लोगोसे आन्दार 19 बे बाराव होबाय, फैगोनाव जोङो अपेनबो होनायनि जोंहा खोन्था सावरायलायनाय जागासिनो। बेनि थाखायनो नेक्स्ट आरो बोसोराव जोङो बेनिख्रुइ गिदिरसिन खेल होगोनखौ जोङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायहरनाय थाबाय। मोनबेसे हान्जाया बाहागो लादों? बेयाव जोङो टटेलि मोनजि टिमा जोंनाव बाहागो लादोंमोन। गोजान हिसाबै जोंनाव सिलाफोथार नर्थ पार्लिं बिथांमोना सेमिफाइनालाव जोंनि थुलुंसि क्लाबनि ए टिम हान्जाजों ट्राइबेकाराव जेनो। बेजों लोगोसे जोंनि बि टिमा सेमिफाइनालाव मामोनलाय, मिसामारा पन्सायतखौ, मिसामारा गामिखौ फेजेनो। लोगोसे बे मोननै खेलाव जोंनि महनपुर हालामनिनो थुलुंसि क्लाबनि बानजायनायाव ए बि टिमानो माने फार्स्ट आरो सेकेन्ड रानार, फार्स्ट उइनार आरो सेकेन्ड रानार आपखौ मोननो हायो। बेखिनियानो। सेथि बान्था मा दंमोन? सेथि बान्थायाव जोङो रांखौनो होदों, लोगोसे उइथ ट्रफि रां।